खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं फुंबिलि। खन्थाइखौ लिरदों हेमेन दैमारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। फुंबिलि। फुंबिलि सिखोला, गैया रावबो नोंनि अनगायै, सोरांनायनि गुमुर होफैग्रा आंहा। नोंल'सो आंनि जोथोनगिरि, नोगोरनि रावबो सिरि मोनै समावनो नोंदि आंखौ रैसुमै गारांजों फोजाफैयो। लामाजों दान्दिसे बेरायग्लांनो नोंदि आंखौ आखायाव हमना बोखांफैयो। गासैनिबो सिगांसिन आवगायलांनो नोंदि आंखौ थुलुंगा होफैयो। थारैनो नोंल'सो आंनि अनसुलि। फुंबिलि, नोंनि अनगायै मोजां गाज्रि खौरां लाग्राबो रावबो गैया आंहा। जानो हागौ आंखौ गोसोबो खाङा रावबो। नों मिथियोना फुंबिलि, आंनि गोसोआदि बेसे लोरबां, थोंगोर गसंनोबो हायै बायदि। नाथाय रावबो सिरि मोनै समाव होफैनाय नोंनि अननाया बोलो होलाङो आंनि लोरबां देहायाव। सानैजों लामायाव दान्दिसे बेरायग्लांनाय समाव नों आंनि आखायाव हमनानै रैसुमै गारांजों बुंलांनाय सिदोब रावफोरासो आंनि सानसेनि हाबाफारिखौ मावफुंनायाव थुलुंगा, बोलो, मदद होयो। थारैनो नोंल'सो आंनि अनसुलि फुंबिलि। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।